इनि कालारदो ओमफ्राय सुन्दुरिनि दख'नादो एखे एखे नों जुदि आंखौ लाजिदोंबा इनिफ्रायनो उथिनानै थां दानो उथिनानै थां गैला सुन्दुरिया आंखौ लाजियो गैला लोगोफोरा हिन्जाव मोननाया मिसासै थां जेबो नङा दे आं सिंगोलबाबो थानोसै आरो माथो माने न'निफ्राय फैनायखौबो ब्लग भिडिअ लादियासै सुन्दुरिखौ लोगो हमनायखौबो ब्लग भिडिअ लादियासै दा टाइमा जाबाय 2:33 जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय 2:33आवनो दोंखायो सुक्लायाव दङ आरोना लोगोफोर माने सुक्लायाव फैया बहुत दिन जाबाय आरो आंनि भिडिअ नोंथांमोना नुखायाखै सुक्लायाव दा इनिफ्राय सुक्लायाव माबायदि जाना दोङो जागाया समायना जागोन जायाखै खेबसे नायनो फैदो मानो होनना बुङोबा सिजोना फैगासिनो दोङो नालाय गोजां बोथोर टाइमावथ' बा बिबारा बिराद जायो ना इयाव दा दंफांफोरखौ गायबाय थादो इथिं गायनायालाय ओमफ्राय आगोलनि दंफांफोरा गैला ओमफ्राय दा गोदान माने बहुत फुलि लामना दोनफैदो इथिंगालि लाइन लाइन दोङो समायना जानो थांगासिनो दोङो आरोना बाखि ओमफ्राय इथिंगालिबो बरा साइसनि दोङो आं दा थाबायबा नोंथांमोना आरामसे देखायगोन जिखुनु जाया आं फार्स्ट इन्ट्र' भिडिअखौ लाग्रोबाय दहाय माने ब्लग लाखादियासै ग'प्र'आ दोङो होमबाबो ब्लग भिडिअ लायाखै आं लोगोफोर बाइक सालायनायाव राइडआव थांबासो लाखासिगोन होननानै बाकसाव सोना दोनदां ग'प्र'खौ आयु मा टेनसन जानाय बायदि जिरायफैनो नाया सुन्दुरिखौ मा टेनसन जाखो फैनो मोना बिराद मोजां नांबाय नामा सुन्दुरिया फैनो गाख्रबाय थायो मिथिदों ना गाख्रनायालाय गाख्रआ देसाय आंबो लिङो मिसाखौलाय मा बुंनो लोगोफोर इनिफ्राय नैबे इनि कालारदो ओमफ्राय सुन्दुरिनि दख'नादो एखे एखे एसेल'सो माने बेलेग नायदो लोगोफोर इखौ इयाव हराव सोरबा उन्दुना थाबा इदो कालारदो एखे नुनानै माथोखौनो होनाय नङा मानसि साननानै नैनि कालार इनिफ्राय नै सुन्दुरिनि दख'नानि कालारदो नायदो लोगोफोर बायबाबो एखे जादोंना जुदि इनि वालनि कालारदो सुन्दुरिनि दख'नानि कालारदो जुदि बाय सेम नुसाबदोबा कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय नोंथांमोना नंगौ दा होमबाना नोङो सुक्लायाव जै एबार फैयो इ दख'ना गानना फैबाय थानांगोन नोङो सुक्लायाव फैबा बि दख'नाखौल' गानना फैबाय थानांगोन कमेन्ट हरलै इखो दे नङा दे गथ' फिसा मानसि आं नोंखौ थगायदोसो दै बाखि नायनो हागोन लोगोफोरनि जिउआ माबायदि जाना दोङो लोगोफोर बापरे बाप बिराद बरिया जाना दोङो नै हाय फाय लोगोफोर वाव गाइस भिउ नायदो आरोना बिराद समायना जादों सुन्दुरियाथ' खुसिखौनो मायाव दोननो जालायलायबाय खोमा दंफां फुलिया बेखौनो होनदों आं नै दंफां नङा दे इयो बिबारसो जागोन बिबार मा होनदो ओइ सुन्दुरिया मा गोसो जाना नङा होनजोबदो दाय नै बिराद इन्टारेस्ट जादों दखन फै गोलैगोन फै आं हमथानि 1 2 3 आं बायदि अननाय मानसि मोनदो खाफाल बुनानै लालै भाइ आं बायदि सेंग्रा मोनदो खाफाल बुनानै ला नङाबा दिगदार दोङो कि खबर खुरा थिगै आछे ना दे दा गाइस जोङो मा खालामगोन फार्स्टआवनो माथिं थांग्रोनो इथिं ओइथिं थांनिफ्राय बा डिजाइनखौ मोजां नांदो दखन ओइ नैबे डिजाइना बाय बेलेग जागोन नामा एबार नै नायदो गाइस एबारनि बिबारनि डिजाइना एसे बेलेग नुगोन दै जिं जिंथिं गायखाजोब्बायानो ओमफ्राय नै गेजेराव माने राउन्ड खालामदो आरो ना गल खालामदो ओमफ्राय इथिंबो टार्निं खालामनानै इयाव गेजेराव गल खालामदो एबारनि डिजाइना एसे आलादा जागोन बायदि मोनदों आङो ना सुन्दुरि एबार एसे बेलेग जागोन न सुन्दुरि मा होनदो आइया मिनिसोबायसो नै फाय लाजिदो लोगोफोर सुन्दुरिया एसे लाजिदो आं फार्स्ट जाग्रोनांगोन इनि उनावसो उनाव थायोनो ओइनो बिबारखौ मोजां नांदो इखो फट' दिखांगोन नामा इयाव दा सान्दुं थानानै दिखांखानो नामा नों ओइथिंबो बेसर फोगोनाय बायदि एखदम दुल दुल हेवजोबखाबाय फाय ओइथिंगालि गथ' फिसाफोर गेलेनायथिंगालि नायनो आंबो गेलेनि दिनै माने बिराद खुसि मोनदों आं दिनै दिनखौ मानि थाखाय इन्टारेस्ट जादों लोगोफोर मानो होनबा सुन्दुरिया हेपिबानो आं हेपिलै लोगोफोर मिथिबायना सुन्दुरिनि रंजानायखौ नुबानो आंबो हेपि जायो थौ बरिया जागोन एबारिया स्टाइला थौ नैदि दंफांखौ मा होनो मिथिगोबा ओइदि दंफांखौ मा होनो थ' फार्स्टआव ओरै थौदो ओमफ्राय गेलेग्राथिं थौ रावबो गैयाथ' जों सानैदो गेलेगोन दे नों आंखौ केमेरा हमना हो आं नोंखौ हमनो हागोन ना गोलैबा आंनि दाय गैया ओमफ्राय गन्थं सन्थं उरलाजोबबा गोलैनानै हैसो मैसोआव थौदो देलाय मांग्रि देलायालै लोगोफोर सुन्दुरिया देलाया खस्सा देलाय मारा सुन्दुरिया नर्मेलावनो थाखायो आंबो लिपस्टिक मायबा मायबि पाउदार बेफोरखौ लानाङा होनना बुंखायो आं मोजां नाङा बेफोरखौ साइज नुवा आं अभारद्राय देलायबा नंगौना नर्मेल जानांगौ दे सिख्लाफ्रा नर्मेल लोगोफोर मैसो खानाय जिराय जाजाखायो हिसाबनि लोगोफोर नों जुदि आंखौ लाजिदोंबा इनिफ्रायनो उथिनानै थां दानो प्लिज नों आंखौ लाजिदोंबा उथिनानै थां गैला सुन्दुरिया आंखौ लाजियो आं सानाखैमोन दे सुन्दुरिया आंखौ लाजियो होननानै सुन्दुरिया आंखौ लाजियो गोसो थोलायनानै इमान बोसोर जाबाय दाबो लाजियो आंखौ सुन्दुरिया थैबायलै दानाबा गैला लोगोफोरा हिनजाव मोननाया मिसासै
गारनासो खारजाजोब्बाय आं हिनजाव हरदो गोसोना सिख्ला मोननाया मिसासोलै गैला सुन्दुरियाबो गारनासो थांबाय आंखौ नै दे थां जेबो नङा दे आं वाव थ' सिद्दा थखा इस बुवा सुन्दुरिनि मसन सुन्दुरिनि माबालै इन्ट्र थ' सिद्दा थ'बाय था न'आव गाखैनि थ' इन्ट्र बलाय मोनसे नोंनि इन्ट्र मारैमोन दा नों सुन्दुरिनि इन्ट्र माबायदि खेबसे खिथिफिनलाय देलाय खुलुमबाय उइ औ बिबार लानानै तारमाने गेंग्रा फायनाय गेंग्रायाव थांनायलै इनि इन्ट्रआ मुथुर गोमोन जानो नामा बरे साइसनि मुथुर गोमोन ला दानाबा नै साइसखौ नायदो जा समान थौदो बेफोर आइथिंगालि ओंखारना आइथिंगालि ओंखारनानै जों गथ' फिसा बायदि दिनै एसे गेलेनि सानैदो थौ गोलैगोन दै जों आइथिंसो ओंखारनांगौमोन दे लोगोफोर इथिं ओंखाराखै बे साइथिं गालि ओंखारदो माने बिबार दंफांखौ समान हास'ना दोननायखाय एसे मोजां नांदो आरो माने थौ नायनो हागोन सुन्दुरिया जि इन्ट्रेस्ट मोनदों ना माने बिराद रंजादो इयो ओमफ्राय आरो मानसि लांनायदो आंखो मानसि लांनायदो इथिं खोमायाव मा होदो मा होदो दे खिथा मा होदो खोमायाव मा होदो बुंलाय नायनो हागोन गाय सुन्दुरिया मा होदो आया बिलाइखौ खाना होदो इयो मान फालतु खायनो आं पात्ताखौनो मोनाखै फट' दिखांनायाव ना मायाव होखामाखोथाय बिराद दुस्थुलै लोगोफोर सुन्दुरिया नोंथांमोना भिडिअ बिराद मोजां नुनो हागौ खिन्थु रियेलाव बिराद दुस्थु बिराद दुस्थु दासो 18 बोसोर जादों ना 18 नङा जानुवारियावसो 18 बोसोर जागोन दासो 17 बोसोर ओंखायनो बिराद दुस्थु ओइनै नायामाय मारै खुबिहरो नायामाय लोगोफोर सुन्दुरिखौ मानो दुस्थु जादों नों मानसिया मानि अभाव जादों नोङो मानो दुस्थु जाजासे मेथाइ अ माने गथ' फिसाफोरा मेथाइ जायोना मेथाइ जाबाय थानाङा मेथाइ जाबाय थाबा हाथाय एम्फौ जायो आरो पुलिसाव हमना लाङो स' गाइस माने एसे ओरैनो तामसा खालामबाय जों दा गिदिंनांगौखौ गिदिंबाय ओमफ्राय बाय डिजाइन बनायदो सिङाव लाभाव फट' थिखांनायबो डिजाइन बनायगासिनो दोङो जाथ'वाखै बेखौ देखायदो आं नोंथांमोननो फैबा नोंथांमोना गावनो गाव मोजां नुगोन बाखि जों दा नोंनिफ्राय थांगोलाबनो थानोसै लाखै लाखै 20 थावखरि लायो दे लोगोफोर टिकेटआ 20 थावखरि लायो सासेयाव ओमफ्राय बायजोआव बिराद समायना जागा भिउआ फै बायजोआव एसे फट' दिखांना होगोन आं नोंखौ फै नायनो हागोन लोगोफोर बायजोआव बिराद स्टाइल बिबार थाबा जागाखौ बिराद मोजां नुखायो नुनायालाय एक्सुवेलि नायदो गाइस नै बिबारा माबायदि नै बिराद समायना बिबार जाना दं लोगोफोर सुख्लायाव ना बे साइथिं गालिबो नै बरिया बिबार बा मानिफ्राय ओंखारबोखोलै इयो जलदि गेटआ फां जुदि गेटआ फाङाबा नोङो सानसेबो लाबोफा खाला जलदि फां बा फांबावलायासै लोगोफोर बिराद दुगिखा सुन्दुरिया नायदो भिडिअ नोंथांमोना मोजां नुयो रियेलाव बिराद दुस्थु इयो मिथिबाय आरो बिबार खागोन इयो नाय बिबार खायोबा नोंखौ दिनैफ्राय सुख्लायाव लाबोखालालै आं सयथिबो फै थाब फै दे खेंना होगोन दे फारि खेंना होनि नोंखौ एमान हाथाराबा खेंना होनि आं फै मा होनदो माने अनफ्लानानै देखायनो नाङा नोंखौ सोर अनफ्लाखो